गगाबो मोननोसै दैबाना जाबाय आयु अखायानो गारलांला गुड मर्निं लिना गुड मर्निं अखा हायाखै नामा हाबाय दं नोंसिनावलाय कारेन्ट दंना गैया जोंनाव कारेन्टआनो नै दानिसो फैदों दैबाना जाबायना लिना दैबाना जादों नामा लिना माथो गाबबाय
कारेन्ट थांलाय फैलाय अखा हागासिनो जोंनावबो बिदिनो जोंना दिनै बाना जाया जोंना दै बाना जाया गोजौ आरोना जायगाया बोरि ओमफ्राय साहा लोंखांबाय माइ गायबाय दं नामा लिना फेन्दायावनो गुग्ला जादों लिनानाव बोरै जाखो दङ आदा गुड मर्निं आदा बनफैबाय जोंहा एसे फेन्दायावनो नोंहा माबायाव जाबाय होमबा आंना गन्थं बिजौआवसो गुग्लासो जादोंमोन हामबाय दा लोमजालायदों दाखालि हामनायनि मुलि जाबाय राननायनि जाबाय फिसा जामोन आरोना एसे अमित फैबाय जोंहा गुड मर्निं आगै अमित मा खालामबाय दङ बायजि गुग्ला जाग्रा जाबाय आंनाव जि थै सोनानैनो बिदि जाग्रा जाबायलै थैया मिलायाखै खोमा नोंजों थैया मिलायखाय जादोयो उन्दुना दङ आंहाबो दा नै दासो सिरि मोन्दों फुङाव लाइभ होनो नागिरदोंमोन आङो 8थायाव होबाय थायोमोन ओमफ्राय गैया चार्जआबो गैखाथारा हरावबो चार्ज थानायबाथ' आं दोनबावामोन कारेन्टआ नै दासो फैदों अखा हाबोदोंना अमित जोंनावबो हाबोदों दाबो सिखाराखैनो आं अखा हादों नालाय गुदुं गुदुं उन्दुनो मोजां जादों मोनायाव नेट स्ल' जानानै दोननांदों आंहा आंनाबो नेटबो बेनो कारेन्टबो बेनो माबा चार्जबो बेनो जादों आरो हरावबो
गावहा थाबनो दोनो लाइभखौ माबा दोनामोन आङो आगोलाव ओमफ्राय नेट पेकआबो जोबदों आंना नेट पेकआ जोबनानै ओमफ्राय माबा गैयामोन कारेन्टआनो दानसो फैदो नै दाबो आं चार्जसो होनानै होबाय दङ कारेन्ट गैयाबाथ' आं दाबो होनो हायामोन लाइभखौ गुड मर्निं टिफ्रि आंहा सम गैया दिनै जोंहा दिनै खोथिया फोनो नागिरदों दासो खोथिया फोनो नागिरदों नोंसा ना थाब गायखाया जोंना फुनो जालायबाय इसोर नै दासो खोथिया फुनोनो मा टाइमाव गायगोन नोंसा इयार लाइफ लोगो जादो आंजों इयार लाइफआ नै आंनो थांनि र' दंखायोना माखायोथाय सोरजोंबा दंखायो दे इयो दाखालि खालामना होदोलै आं नै दंखायो लेना नोंजों दंखायो आङो आंनाव बिहरबानो जायो ओमफ्राय माबा आङो मा होनो वाइफाइ लाना होबाय थादों ओमफ्राय मनिसाखौबो दसे आङो सापर्ट हैनो होबायना ओमफ्राय नांथाबाय थाबाय ओंखायनो बाखांनाय मोनदों आङो कारेन्ट थाबाथ' टेनसन गैया आं वाइफाइजोंनो माबाबाय थानो हायो कारेन्टआ गैयाना वाइफाइआबो ओमफ्राय नैबे रुम सिङाव नाङा बाहेरायावसो थांनांगौ से गैखाया जोंनाव दाबो गैया ना मा दाबन हराव दानना होजोबखादों जोंना दानसो फैदो जोंनाबो मैया माबायावनो आं लाइभ होबाय थाबानो दानखादों आं दिनै थाब दोना अमित दा हराव थाब दोना दे मोनसे माबाया थांबाय नामाथाय लिनाया गग्ला जादों बिसोरा ओइ लोगोफोर र' आं बा थाब फै दे लिना दाबो उन्दुनो ओंखारदों आंखौ मोखां सुना हो आंबा जेने थेने सिखारनानै मोखां सुना होनानै माबाबाय र' आं नोंनि कमेन्टआसो जायाखै आंखौ होनानै आंबो मोखां सुना होनानैसो जाबाय थेंक इउ आदा बन नै आंबो बेखौनो लिरथाबबाय दंथारो सिगाङाव खोथिया फुखांनाय ओमफ्राय साहा फुदुंनाय बिदि नुलायदों आङो दिनै ओइ माथो मानसिफोरानो गैया मेगन रोब रोब थांदों आंहा
नों हराव थाब उन्दुथाराना ओमफ्राय बोथोराबो थान्दा ओंखायनोथ' हराव थाब उन्दुथाराना थाबथालायबायसो आंना ओइ थाबथा थुबथाबाबो बेलथायला बेलथायलि हरा दा गुबुन उन्दुलांबाय इयो अमितआ अमित उन्दुलांखो ना माखो नोङो फुंनि होख्लायबायहाय आङो जार गोनांनो जोब जोब थांदों आंहा मेगना बोराय बायदिसो मोनबाय आं नोंखौ रबि फन हरदों रबि बोराय खोमा नांगौ हेलो आइदि नोमफे itu si palase apa sih dah apa ni mau juga nak lagi nak apa sih triple tu oh apa ओंखायनो हाबाय थाथारबाय साहा लोंखांबाय नामा साहा लोङाखै नै दासोल' दै लोंदां दसथाना फुदुंनानै लोंसै oh nanti tu ah oh नोंसोरलाय लोंबाय आदा आबन oh dia triple mari di mana triple ase deh Bima Samaina Tao Maina Samaina Tao Maina बोजों जाहानि मैदेर जाहानि Ang मैदेर मैदेर सिन्थाय गोनांसो सिन्थाय गैयिसो खोमा सिन्थाय गोनांसो सिन्थाय गैयि मैदेर जानो नागिरदों नामा सिन्थाय गोनां मारे नोंखो होनलाय अमित
Kami kat lang. Ada jiriyaलाय बारहुंखाजों बुखार जालांखो ना माखो आदा जिरिया Ziri kuy. Mugi sugi osais. Apa? Ziri kuy. Mugi sugi osais. आंना चार्ज गैबावासो मोनायाव होनो मोनैया आं लोगो Mugi sugi osais. गासिनो सोरबासो गुजुदों आरोना थान्दाना गोदनायाव जि फानना ला आदा नै सबिता फैबाय जोङो आगै सबिता गुड मर्निं बसना लाइक थेंक इउ आगै सबिता फैबाय बारो नै अमित नोंनि मेगना एबार राखांसिगोन नै अमित नोंनि मेगना राखांसिगोन एबार अमित सिखारद' अमित सिखारद' अमितआ उन्दुलांबाय दं आगै सबिता फोजाहरनायखौ कमेन्टस लिरनायानो रोब रोब मोनना टेन्टाव लांबाय दं इयो आदा फन नोंना बेसे दङ दै गुदुं लोंना हो आदा ओमफ्राय गोदनायाव जि फानबाय था गुजुदोबा गुदुं खालामबाय थानांगौ अराय सम गुजुदोबाथाय गोदनाखौ हाइजें सावनानै जानांगौ ओमफ्राय हाइजेंबो सावना जा आदा बन मै मालाय रोंखागि डाक्टर मानसि लाखादों खम जाबाय इलाय मालाय रोंखाथारगोन माबाला हाइजें सावना जा ओमफ्राय आंबो बिसिनायावनो दं सिखाराखै आब' सना अखा हादों जोंनावबो आंबो दानिसो सिखारदों गोदना बैखैनायानो गोदना बोखैनाया गैला ओमफ्राय मायाथो साखो सि दङ दाख्लै बानना थिंनाया बानथाराखैना आरो खोथिया बानबावनो आं बानालै खोथियाखौ हाजिरा आख्रानि माबा होदोंमोन फैगोना फैजायो फन नाम्बारखौसो मोननांगौमोन बेखौ अखा हाया जोंनिथिं होनदों आरो दै जुब्ल' अमित मोननियाव अखा गैयानो अखा हायाखै नामा आब' जोंनाव हाबाय दं आगै सुबि जोंनाव हाबाय दं गुड मर्निं अमित इखौ माथो हरदों मेगना एसे सिदा जाथोंसै अमित ब्लगार आं सिमा हामां नुलाय लांबाय हरावबो औवा मेवाइजों अनला जानो दिनै अके हब औवा गाजा लाबोदों जोंहा आं मैया लेमनानै दैयाव दोननाय बावदो राबाय इयो दा राया माथो नोङो दैयाव दोनबाथाय मोजाङैनो थायो ओमफ्राय दिंखिया भाजा दा फुंनिया दिंखिया भाजा सारायसोमोन खिनो ओंखाराबा जाबावगौमोन इदिमोन इ सल'खौसो बावथारबाय 20% आंना आयौ आंना मैया हराव गैया जाहां जाना थाबाय थारो गोजानो ओमफ्राय दानिसोल' होनानै नै होयै होबाय दङ अखा हासोदों बानाबो जाबाय गोजावलांसिगोन आंथ' बिरलाया जोंनिखिजाय गोजावबोनायबा हामगौमोनलाय आं लाखिगोन दे बिरला माइ गायनो नांगोन नै नोंसा गुमैनो ओरै गोजाव बोनायबा लाखिगोन नोंखौ बिरला सालमोन नामा हा ओइस लाखिथारसैनो नोंखौ बिरला ओरै जोंनिखिजाय गोजावबोबा उन्दुनो ओंखारदों सबि होनदों आरो मोखां सुना होदो नों खनसे गुड मर्निं आनसु नार्जारि अफिसियेल आगै
मोखां सुदो होनबा अमित ओं मोखां सुना हो अमित माना हामो दिनै हराव बा लाइभखौ दासिमबो बुंखाबाय आं नङाबा थाङा आं नोंनि लाइभआव मानो दा हराव होगोन आङो फुल चार्ज होना लाखानोसै ओमफ्राय आङो एमबिखौ माने बारा बाहायला आरोना आरो जोब्बाथाय सोब्रबलाबायसिगोन आङो अमितनावनो बिहरगोन आङो जोब्बाथाय माने हराव मैयायो आङो बिराद एमबिजों वाइफाइ कारेन्ट दङ वाइफाइखौ माबायाखै बाहायाखैमोन मैयायो सानाव जेला कारेन्ट थांबाय गैला ना वाइफाइयाबो जोंना दा फैबा ए दे जागोन गोसोआव लांसिनो होनदों आरो औ नोंसा गुमैया लाखिखाथारसैनो आरो हगार हरला जाहैबाय जिंखिजाया गोजानाव फैबा मा खालामदों सबि होनदों आयु आं थांनो हाया बारा हराव अमित मेगन मोदै जासिगोन दा मानि आंखौ ओइ सबिताया मेगन मोदै जासिनो दामानि रलाय नोंसोर दा थांबाथाय खोन्थालांदे आं सबिताया खोन्थालांगोन फ्रेन्स करिति मुइ स' नाय कमेन्टस टु आदा जिरियानोथ' बुखारना लांजागोन ना माखो फुङावनो फैथारगोन इयो दिनै गैया आं मिथिया थानांगोन गावहा हाथारोहाय दुथासिम थायो इयो आं मोखां सुखांबाय अमित उन्दुफिनबाय आं दा मोखां सुखांना उन्दुफिनबाय मालाय मोनगोनसो नों थायाबा हो आगै सबिताया गुड मर्निं आगै बन होनदोंमोन आरो ना आगै सबिताया नोंखौ रायदावहरदो मा होनदों र' आं दानो बुंखाबाय आरो दा उनाव बुंला आं सबिता माने थांखांनाय बाथ्राखौ बुंफिननानै बियो गोसोआव गो लाना थाबानो जाबाय आरो ना हाया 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 आं थानो हराव 10:00 उन्दुयो आं अमित बोराय नै बुरिया नोंना मेगना एसे माबा आरोना बेटारिया ल' गावना देन्जारसो साम' लादायनि थां बाहेरायाव सुहै नोङो कक्का होनो हाया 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 थानो हानाय नङा नै सबिताया जोंहा आगै सबिया थाया होनना बुंबा जोंगोन नामा मिथिया दिनै थानांगोन होनदों आरो जागोन नामा आं मिथिया दिनै आं हराव अरजागासिनो दं आब' सना माबोरै मुस्रि सोंनाया मोजां जायाखै खोमा मुस्रिखौ मोजाङै नारख्लायजोबनांगौ
ओमफ्राय आरो मुस्रि सिङाव थाम्फै हाबोना इखो आरो नागिरफिननांगौ आरोना आंनाव हाबनानै जोंनावबो बिदिनो हाबै हाबै अरनानै बिरफिननो हालायि जाना थायो थाम्फैयानो थै बुंनानै आंखौ रायदावनाया सोरमोन आगै रिंकि आं माथो नुवाखैसै सबिता आगैया दाउबन सबिता आगैया नोंखौ गुड मर्निं होनदोंमोन थगायदोंसो बियो सबिताया थाम्फै अरजा थगायदोंसो नामा नोंनि थाखाय जोनोम नोंनि थाखाय ग्रिन टि लोंनो ना हा आयौ मा होननाय जादोंलै इयोनोथ' लोंनांगौ ग्रिन टिखौ थाबाय नामा दङ सबितायाबो दुगैया आं मेगनाव हाबो आलौवो उन्दुनोनो रोङा आं बारा आब' गिदिंबाय थायो हराव उन्दुबा थुरसि खाथियाव थांबाय थायो आं बायदि थाम्फैजों अरजाबाय थायो खाथियाव थानानै थाम्फैजों थुजाबाय थायो आखाइया माबा मुस्रियाव नांना थायोना ओमफ्राय ओरै फार फार थाम्फैया ज' जाना थाफैखायो ओरैनो ओमफ्राय बिदि गिदिंद्राया आरोना आखाइयासो आंना आखाइयासो नाङो जोख्लाय जागोनसो नुजो खाथियाव थाबा गोरा रायज्लाय एसे गोसा जायाखै होनबा गावहा खोनायाखै अखा हादों खोमा आंहानो गोसा रायज्लायबाय दंथारो माथो एबारो फुल पावार गोसा होबाय आङो गोजा गोजा गोजोब्बाय माथो आंना थाम्फै अरनाया क्रिम बायना हरखादोसो नोङो नोङा मिसासोबावनो नोङा मिसासोबाव दिनैलाय आदा जिरिया मानो फैयाखै बुखारलांखोना माखो बेखौ थगायसो बियो बाव थानो बानानै नामा थासाबोआनो बेस्रा जै फैयो गोबाव गोबाव थायो नोंना बोराया बिराद सेबथारबायहाय नों नुबासो
सानगोन नामा अमित नायफैदो नों थगायदों सानदोंबा होनदों। होगोन दे सोरां गुड मर्निं सोरां फैदो जोंहा सा लोंबाय नामा सोरां? इस मालायनि बोरायखौ मेगन दाहो होनदों सोरखौबा होनखो? आयु आं गिबायसोहाय बाफोरबायदि स्रेम स्रेम गारांजों मालायनि बोरायखौ मेगन दाहो होनफैदों इयो नोंखौनो दे होला दे होला लाइन गैयाब्लाबो फैबाय दसे दे फैनायनि थाखाय थेंकिउ बिराद थाम्फै थायोथ' टाउनाव गामियावसो बारा थाम्फै थाया आयु दाखालि न'आव थांनायाव जि खान्थि मोनदोंमोन आङो हरसेयावनो इहाय फैबाय आयु बाहेराव दसेबो जिरायनो हाया आरोना ओरैबायदि थाम्फै अरो दा मा खालामदों नों होनदों? राधे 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 देलै थाब गोलाव हरलाबायदो दिनै मानसियानो गैथारा आंनाव मानसियानो फैबांखाया सोरां अननानै गोलाव कमेन्टस हरना हो आंनो अखायानोथ' आमथिसुवाबाबो हाबाय थागोन ना मागोन आं न'आव थांनायनि सिगां माइ गायनो थांनायनि सिगां खननैसो बेरायनो होननानै भाबिदोंमोन जाला आंनि साननाया रागासो जाजोब्बाय आं उन्दुदों आं अमित मोखां सुखांबाय आं नोंलाय होनदों ओमफ्राय सबिता रिंकि मोननाव थांनोसै सानैजों थुदो फै बेरायनो गय लाना फै गयजों फाथै आं माइ गायनांगौ अमित होनदों आरो दुगि सना दानो देरबा बा ओरैबायदि भाबिखायो सोरहा माने आङो एसे माबा जाबाथाय गावसोरखौ बावगोन आरो ओरैबायदि सानखायो आं बिदि सानाहाय सोरां आयौ थाब गायदो थाब गाय आरो बेरायनो फै आंनाव गय फाथैल' होफैबाय था ओंखाम ओंख्रि संनानै जा होगोन आं बेरायनोबो मोनला आं बिराद अखान्थिलै एसे अखा हागासिनो आं माइ गायनायनि सिगां खननैसो बेरायहैनो होनना भाबिदोंमोन आङो सोलाब आं दानो अमित माइ गायनांगौ नोंस्रा गाया नामा होनदों गायनो लिंहरामानो सबिताखौ गायखांबा सोरां लोगो ओंखाम जाखांबाय ना आंनि लोगो बेसां गय जानो जाबाबो जोबा गय फाथै टेनसन गैया लाना फै होमबालाय अमित मालाबा गुवाहाटियाव फैबाथाय लाना फैमारदे अननानै आंहा नै बिमाया दाखालि बुरजाथार फोरानना हरनाया गैला जोबलायबाय गय नांथारगौ आंनो एसे गाननो सानबाबो हाला माथो मा जाखो सोरां लांगोन र' दा गोरानलै दा गोरलै गोरान फोराननाय गैया नामा फोराननाय नै सोरां नोंसा गुमैया नोंखौ नागिरदों मालाय सोराङा
गोसोथोबाय नामा नोंसोरसो मिथिगौ आरो मा लाइन लादों आंथ' मिथिथाराहाय गय फाथै जेबो जाया आंहाबो सना खालि आंनो नांगौ मम' ओमफ्राय मा मेथाइमोन आं मिथियाहाय नोंनि जाग्राफोरखौ गाज्रि मोनदों सोरो एदावनायखौ बावसो एदावनायखौ गाज्रि मोनो सोरबा आर'नाइ फालिखौसो माला होफैगोन होनबाय दं आरो दंमोन फुलि जागायबाय होनदों बैसागो बोथोरनि इसोरां जंखायनायखौ गाज्रि मोनाहाय मा जेबो मोनथ्रा आङो उमित नों लायो होनदों आरो राधे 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 थांगोन ना थाङा बुंलाय होनदों राधे राधे आदाव बना गैला इयो नेटआ एदावनाय जंखायनाय गाज्रि दामोन उल्थासोलै मैखौ बिदि खनसेनो हाखावो आरो यासो रोंलायगोन मालाय आं औवा मेवाय जिनफेराखैबा गुमै गुड मर्निं सोरां आब' होनदों आरो ना गुमै नोंनि हिन्जावखौ लाना खारगोन बावखुंग्रि हाजोआव हिनजावखौसो हौवाखौ नङा राधे राधेनो थायो दे अमित नों लांफाबा होनदों आरो राधे राधे मा रोंखोलै नोङो मालाय औवा गाजा जिनदो गैला आं रावनिबो भिडिअ नुवा लादों सबिता जिउ होनदों आरो इखौलाय मानो नांगौ नाङा दैयाव दाबोराव दैयाव सोमना दोनथ' ओंखाम जाबायना जायाखै सना जायाखैनो सङाखैनो साहाबो लोङाखै दानोसो सिखारदों अखा हाबाय दं आं लांफायाबा सोर लांफानो आंसो लांफाखागोन बोरायासो बुरिखौ लांफाखायोना मबाइल चार्ज गैलिया गुमै पावार बेंक हर नै पावार बेंक नांगौनो सोरांनो नो अमित आगै हरगासिनो दाहायो आङो सोरां नोंनो रिसार्ज सोना हरनाय बायदि बेदि हा फ्लिपकार्टआव अनलाइन खालामना हरनोनो नै मानसिया एखे थांलायबाय होनबाबो होनलांबाय आरो सोरां सालथे होनदों 15ल'सै ओइ 10% था दा खननैसो कमेन्टस गोलाव गोलाव लिरनानै हरदो थांदो आं नाब्लासो अनगोन दे गुमैबा बिबोनांफोरखौ अनखानांखागोन ना बिगुमैफोरा नङा होमबा सोरां नों अनाबा सोर अनगोन बिगुमैफोरासो अनखायो दा बोराय नोंजों थांफागोन नै गावबागाव आरोना जाय जेरै सोरांनि आरो जोंहानि आंना चार्ज 91 टेनसन गैया मा ओंख्रि आब' सोरां होनदों सबिताया जोंहा
बाय नोंबो थांसै बायनो बाय होनलायदो स्राम स्राम गारांजों मानो बाय जालाबायनांगौ दाबो चार्ज होदों आंबो होगासिनो नै खाथियाव थाना होगासिनो बाय होनदों सोराङा बाय गुमाय दाबो चार्ज आंहा गोसो जादों सना सबिता होनदों 92 जाबाय टेनसन न' टेनसन होखाना ला कारेन्ट थानायावनो होखाना ला दा हराव आङो थाबथोना उमिद दे दा हराव आङो थाब दोना 7टानिफ्राय रावबो गैयाबाबो 7टानिफ्राय 10टा 12टासिम थागोन आगै सबिता फैखानांगोन हले साथाम साब्रैजोंबाबो थागोन रावबो थायाबाबो फैखानायाथ' इसिबां फैखाया इदि दा जेरै एरै इदिनोखा आरोना होमबाबो थाखागोन एथा औ थागोन दे एथासिम आंना 95 दं कारेन्टबो दंखायो अमित न' टेनसन होना लाखा थिप थिप सबिता फोजोबथारनाङा पावार बेंक लानांसिगोन औ पावार बेंक नांथारगौ दा दैलाङाव पावार बेंक गैयाबा जेबो जाया बाय नोंखौ माला लोगो मोनगोन नोंसो माला लोगो हमफैगोन आंखो बा गावहा आंनियाव थायैखाय थागौमोन आङो मैयाबो ओंख्रिखौनो थाब लाबाखै खैथायाव एथायानो जादों ना बाजाराव थांनानै थाब फैनो हायाखै फुङावबो ओंखाम जायाखैना नै दाबो सङाखै आङो साहाबो लोङाखै ग्रिन टिखौनो लोंगोन आंखौ लोगो लाया दुगि सोर आङो भगबान आंखौ दुगि होनबाय आं गाबनोसो ओंखारबाय आंखौ दुगि होनदों माथो चार्जानो हाबाखै खोमा ओरैनो होगासिनो आं दहाय हाबदोंमोन ना नै दासो जाबाय अखा गारबाथाय नै माबायाव फै माला जागोनलै कामाख्यानिया आमथिसुवानि खै थारिखआव गुमैमोना फैगोन ना मागोनबा लोगोफोरसो फैयोलै इसोरो राथे राथे मा खालामदों सबि था होनदों आरो थांमारथारबाय बे सोराङा आगै सबिता दा हराव फैगोन ना फैया ए 1 घन्टा जानोसै खमैसो दाबो बारलाङाखै आंना मा खालामदों दुखु जाबाय आं अमित होनदों आरोना आं मिथिया अखा हागासिनो फैयालै इयो मोना जायो नामा गाव होयो आं नै साहासो लोंबाय आं मा मेथाइ एथा जाबासो उन्दुनो मोनगोन नों बुंखाबाय आं लागा
नों थाया सबिता थायाबाथ' थानाय नंखाया होमबा मिथिखाबाय आं नों आंनिबो थाफादो ओमफ्राय नोङो फैगोन ना फैया होमबा नों आंनिबो थाफादो होन्दों होमबा फैखाया आं रेडसो खालामदों आब' सना अमित बोराय आंनि सना नों मानो बुजिया गोरा गोरा गानसैब्रा गोरा गोरा गानसैब्रा सनाराम अफिसियेल बिलटिजा हाय गुड मर्निं हेल' सनाराम मा खालामदों अखा हादोंना हायाखै जोंनाव बाना जाबाय बाना आंहा दा जाखावहैनोसै टाउनावसो जाखावहैनोसै नो अमितआ सिडिया फैथाराखैलै माथो गोदौआखै गोदौदोंमोन आरो गोदौ खालायावसो नांगौमोन नामा बिसोरो बायनांगौना बायनांगौ बिसोर दं ओरैनो ओंखारनो हाया लोमजादों सनाराम नै मायबा बुंनो लायबाय नोंसिना सनाराम मोनना अबेयावमोनलाय गामिया मालाय नोंहासो गोथाव आंनोबो एसे हरदे सोनाबा बे अमित होनदों आरो मेथाइ औ आं थांबा जा होनदों बेसे जायो जा नोङो ओंखामखौ जालायनो नागिरथारा बियो मेथाइजोंनो बाय अखाया दिनै गारसिनथाराखैना गारनाय नङा बाना जाखाथारगोन गामियाव फुजा होखांबायबो हाखाबायना
नों क'क्राझार फैबा नामा बोराय होनदों। नों क'क्राझाराव फैबाय नामा बोराय? मा थाबनो कमेन्टसबो हरा रा होनदों आरो। मेगना दासो राखांदो बेना। थांबाय आं। मानो? थाथ' मानो थांनो। आं दै लोंदोंमोनहाय। बुजिथाराहाय बियो। अमित गुड मर्निं होनदो जा सनारामा। सनारामा अबेनि होनदोंमोनलै? सनाराम थावसेन। मा होनदेरबाय थायो। ओइ नोङो थाइजौखौ जाला नामा? सेवजोबसिगोन इयो। मा दोननाय? जाजोबदो। आयौ आदा अब'ना फैफिनदोंमोन नै गैया स' जायाखै बेना। चिरां काजलगावनि सबितामोननि खिजानि। थांसै नामा नों दानो होनदों आरो गुड मर्निं सालथे मा खालामदों? ओंखाम जाबाय ना जायाखै? बुरै। जायाखै सालथे ओरैनो दं। अखा जा जोंनाव बिराद हाबाय दं सनाराम। दं जादोंमोन बोराय। अखा हादोंना हायाखै सालथे जोंनिजों दासो फैदों होनदों आरो। मोदोम सादों होनदोंना नोङो? सिब्रु जाजानाया। माबा सादों। है हमथ'वाखै। नोंखौ र' होनदों आरो। सोरना चार्ज फुल दं लोगोफोर जायना फुल दङ ना आना नै बेनो आदा अब'नो एसे सोना हरदोलै चार्जखौ आदाया बेसेरा चार्ज गैयाबाबो दं थाब फैथारो नै। आंनाबो नैयो मोनसेया 19ल' दं। जोंनिजोंबो दासो फैदों अखा हानाया आंनि थाखाय मोजांसो अमित उन्दुबाय थानो मोजां मोनो आं बोराय अखा हाबा थान्दा थान्दालाय। गाव दैयानो दाबो जोबाखै दं। अख्राङाव हाबाय थानायनि माबाखा आरोना जिबायदि सिस्टेम इदि हालायबाय दसे थाथ'लायबाय हालायबाय बिदिया गारखाया थाब। आंना 97 जाबाय बा नों फैबा उन्दुबाय थागोन होनदों।
Makan gede. Apa mana? 98 जाबाय मारै बुंखो नों बोराय होनदों थोद अमित कारेन्ट बोखा आदाव उना बेसरा थाथ' दे सनाराम दसे समबाबो सापर्ट होफैनायनि थाखाय थेंक इउ लांफालै लांफा गासिबो मोजां गैला सालथे दसे सालथे दसे होनदोंमोन थांबाय खोमा दा बोख्लायगोन होनदों मा बिदिनो बुंदों आं नोंखौ होनदों नोंगौ नामा बोराय आंनि अखानाया समाव चार्ज होनो अखा हानाय समाव चार्ज होनाया बेफ्रुगोनबो बावसो 99 जाबाय 100 जाथारसिगोन औ नोंगौ जायो नामा गाबनोसो ओंखारबाय आं दे आदा नों दोनथ'दो दे नोंना थुयेल्भल'सैनो आंबो दसेल' थानोसै गैया फैनाय दिनै मानसिफ्रा माबाथार बाबाय आंबो दा हराव आङो थाबाय थागोन अमित सबिता आदा अबाव नोंबो कारेन्ट फैबानो चार्ज होना दोनखा दा हराव थागोन आं गोबावैनो दिनै सिडिनो आं दानोसो गोसोखांदोंमोन सिडिया मानो फैथाराखै होनना आयै सिडि हेलौ सिडि गुड मर्निं आंखौ रागा जाबायलै बाजै रिंकिया आयु आं मानो रागा जोंनो अमित नोंखौ गिलु बालुलाय नोंसोर फैयाबालाय बोरै जानो आं रागा जायाखै मा जाखो जासुलि गावदां नै बिस्किटसो जाबाय दंमोन आं रागा जायाखै मोखां सुबाय ना सुवाखै नों अमित होनदों लाइक दोन थेंक इउ सोरबा सासे फैबावनोबा 10 जन जागौमोनलाय लाइकआ
दे दा फैब्ला होनोसै फैब्लाथ' ला आं दिनै पावार बेंक लादोलै सुवाखै आं सुवाखैनो अमिता जेबो नङालै सुलायनाङा मालायबा फिलिमनिफोरा मोखां गन्थं सुवा ओरैनो सा लोङो ओंखाम जायो सिरि मा खालामदों सा लोंबायना लोङाखै नै सायावसो दं आं नानि आयौ दैबाना जासोगारबाय नामा ना हमदों ना हमदों नामा दाबो सुवा नामा सुदो बोराय दै हैथां दै सुबिथा नो बोराय मोखां सुफैद' होनलाय सोरमोन जोंहा नै सोरबा फैदों दै दिपालि फैदों जा दिपालि गुड मर्निं आं सिखाराखैनो होनदों आरो ओंख्रि संनो नागिरदों ओंख्रि संनो नागिरनाया दैसायावसो दं आरो ओमफ्राय नोङो सोरमोन आंमोन आयु आब' सिडि फेमिलि होनदों आरोना थाथ'दो बाय बाय आगै सना जिरख'नाय गावदां दे आदा अबन आंनि आमाय टुकलु नोंथ' गालां बादोंमोन ओजों सार्सआनो गैयाबा हाय हेल' हाथायाव सुगोन नों अमित दोनदों आरो आं हरजायाखै सोरो हायेन आं हमनो मानसिया न'निफ्रायनो ओंखारनो बादों आरो ना हमनो ना मोनोबा आं बाथ्रा सिदि ना मोनोबा आं बाया प्लास्टिक खोबनानैबाबो थाहैगोन आं दैयाव आइदिजों दे हर होमबालाय अनोबा रिंकि दैमारियाव हरलै दे हर हायेन अननानै बिबाजैफोरखौ बिदिनो अननांगौलै आब' नथायावनो दोन आब' सना खैथा जाखो नथा जाथ'वाखै दे नोंसोर खावलायनाय बायदि थासिनो आङो मिथिया खैथायाव सिखारनो अमिता दोननो होबाथाय दोनगोन दोननो होबाथाय थाबायानो थागोन आं दिनै सानसे हाय हेल' अनसाय स्टेटास होबाय सोरबा जयेन जादोंमोन हा आं नामखौ बावदों आं जादोंमोन खोमा हायेन दे हरदो आइदि दंबा सोरबा सिलथाया लोमसिगोन जोंना ना फैगोन आरो होमबा सिथ्लाया लोमसिनबा दहा नामा जायगायालाय ओइ मा दोननो होदों नों एस 5 गिफ्ट होगोन अ दे हो आंनाव नामा सोरनाव बा बारे अमित बोराय हेल' कि मास बासे सोलाबाखै आं अखायाव ना हमनो र' दसे सिखारनोसै आं दे लोगो जादो दे नै अनसाया लोगो जादो दे होनदों लोगो जादो दे दे लोगो जादो होनदों दे लोगो जा आंजोंबो जा आं नथाबा दोनथ'बाय बोराय नै थांसै नो अमित मिथिखा मानो हो आं मिथिया इनै थांनो ओंखारबाय आं अनसाय बेजों दंखायो खोमा नोंजों चेनेलसो गैयामोन चेनेल बानायबाय औ नै बियो माने गैयामोन आरोना आंबो जेरै नै दा रिंकि
रियेल लाइफखौ बियो सापर्ट आइडिसोमोन ओमफ्राय आंबो दा बेखौ चेनेल बानायबाय आरोना बेखौ 1K खालामनो नागिरदों आं बेसे जाखोबा नोंना आंनि मोनसेया फुल माबा जाथारबासो इखौ गोसो होसिगोनलै 260 जाबाय औ मोनसे डिलिट जाबा मोनसे थागोन ना औ बिदिनि थाखायनो लाखाथारनांगौ आरोना बायसान्सनि थाखाय दानाथ' बांसिनानो इदि आं ओंखायनोथ' आंबो बेखौ आइदिखौ खुलिफिनबाय आरो जायखि एसे माबाबाबो थाथों जेनेबा लाइनखौ दोनखाबाय आरोना लागै इखौ एसे उन खालामनोसै समान समान लांफाजोबनो हायाबाबो औ जाबाय होनदो दोन दा हराव खन आं गस्ला सुनांगौ दं मोनसे चार्जआनो खमथार होमबा नोंना औनो समान बाजाया माने सिगांखौ सिगांनि लांथारनांगोन आरोना ओंखायनो इखौ दोनथ'दों जि गस्ला नांगौ दं बोराय गस्ला खनस्रांनांगौ दंनो उन सिगां जानांगौ दा हराव खन होनदों दा हराव खननांगोनो राना मोननैखौबो 1K खालामना वाट्स बबे मोनसेया या मोननैखौबो 1K खालामना वाट्सआ 1K जाबायानो नामा 1Kल' 100 जाबाय आंहा वाइफआ इउटुबखौ गारनोसो थिनदों मानो मोनहैखानाय बिदि दासो गारबा बोरै जानो जा बुरजा दं खननांगौफोरा फै नों खननानै होफैदो अमित होनलाय नों मोननैनि बाथ्रा बुंदों मालाय इउटुबनि बाथ्रा बुंदों मा होनदों मालाय इउटुबनि बाथ्रा बुंदों मानो गारनो दा उनाव खन होनदों आरो दसे थानानै दसथाबाव हायेन मानसियानो गैखायामोन आरोना जों एखे ओरैनो रायलायलागासिनो उफाय गैया न'आव थांनायनि सिगां आं एसे लोगोफोरजों रायज्लायखानोसै माइ गायखांबासो मास मोनसेसोनिसो उनावसो लोगो मोनफिनसिगोन रायज्लायनो मास मोनसे टारगेट लादों माइ गायनायनि आंलाय सप्तासेल' टारगेट लादों मानसियानो गैयाबा दा आं लाइभखौ होगोन दै नै जोंहा बोराया लाइभखौ होबाय थागोन अमित आरो सबिता हायो आगै नोंसोरो सापर्ट होफैबाय थाबानो जाबाय मोना खनसे होगोन आरो इयो ना 7थायाव होबाय थाबानो जाबाय आं होग्रा टाइमाव नों अफिसनि खामानि बेखौ लिरखांजोब्बाथाय होमबाना ग्रोब बे अफिसाव थानानै होबाय था आंहा न'टा टाइम जाबा होगोन आं सार्चखौ अमित सना बोराय होनदों अके माइ गायना फैसा मोनसै फैसा मोनगोन ना गलांगोन हाजिरासो लानांगोन नो 100 जाबाय आंहा बोराय टाइम मोननाय नङा
बोराया टाइम मोननाय नङा। बोराया नोंसोरनि बायदि रायलायनो रोङालै। हायो नागोन नोंसोरनि बायदि रायलायनो रोंबाथ' टेनसन लाया आङो। माने स्रि स्रि फरायनानै गावल' बुजायनानै लायो। रिंकि जोंहानावबो माइ गायनो फै। आयौ आंनो मानसि नागिरना मोनाखै हायेन। मानसि नागिरबाय दं आङो। फैसा होना दोनखानो नागिरदों ओमफ्राय दा एगजाम जाबाय दंना मानसिफोरना। बै हिन्जावसा बिए लासफोरनिया। लास्ट सेमफोरनिया इगजाम जाबाय दं नालाय लाथ'वाखै। जोंहा न'आव मानसि गैयाना इदि आइ आं बियाव जों साथामल'सो। बिखुनजोआबो आंहा एसे बुरिबायना। बांद्राय बुरियाखै दिसुन हायो माने दे होनदों। नथा जाखासिगोन दे सिन्था खालामनाङा। सना बोराय नथायाव थांनोसै दे आं बोराय दे आंबो नथायावसिम थाथारनोसै दे। नथासिम थाना दोननोसै नोंसोर गैयाबाथ' आरो रावबोआनो गैखाया नालाय। अमित आरो सबि। नै हायेनजों फैदोंमोनलै देनाय मोनसे फिसा हरनाय माइ गायनो फैगोन ना होनदों हायेना। थांगोन दे थागोन आइदि दंबा हर माइ गायनो थांगोन आं। दे खबर हरबानो जाबाय। नोंसाना जाला खैजायसो नोङा। जोंनिफ्रायनो फैयोब्रा भकुर ओरै बागमारा बिखिजायनिफ्राय गायसोगारो नोंसोरनिखिजाय। गारियाव गाखो थाङो साइकेलसो थाङो खायसे। इयाराव आइदि हरगोन उनाव दे उनाव हरबानो जाबाय। दाखालि खावसे हरजाखादों मालै मोनबेसे हरजाखोथाय। औ गुरगावनि थांसोगारो। बिराद थाङो। आंबो न'आव थांबा बिखिजायसो नागिरहैसिगोन गामियाव गामिनिखौ मोनखाया गावबा गाव माइ गायनाय जायोना। बेलेग गामिनिसो लाबोगोन आंबो। जै थांबाय साइकेल गंसे लाना गिदिंहैसिगोनसो आं। फ्रायसो माइ गायनो लाबोयो। मोनाना खाथिनिखौ गावबागाव माइ गायो ओमफ्राय इसाना फैखायो गुरगाव। बागमारानिखौबो मोनो। बेलासियाव फै। दा बेलासियाव फै होनदों आरोना। मायाव लायबाव नामा? सिलबारिखौ नुफेरदोंना नों? सिलबारिखौनो नुफेरा जाबाय। माइ गायबाय थाबाथाय बिराद इन्टारेस्टसो मोनो मोजांसो मोनो आरोना फोथाराव ओंखार दावबाय थाबा। भकपुरनि सानजाहा थोदस बेखौनो एसे मोजाङै बुजायना खिन्थाहरबाय दं नोङो हायेन। सिलबारियालाय आंनि थांग्रा फैग्रा लामायानो माथो। नथा जाबा नोसै। अके सोरनि लाइफआव थांनांगौ आंलाय अमित। आंबो। ट्रेक्टर ड्राइभारसो इसराम। रिंकिनावनो फै दे आंनावनो फै बेलासियावनो। 7थायाव होगोन आं 7थायाव। 7थानि सिगांबो जानो हागौ सार्ज होना लाखानि दिनै। होनबा माथो आंनि लामाजोंसो थाङो।
बेनो आरो सिलबारजों थांलाय फैलाय नोंनाबा बबे मोनसेया नङाबा फोथार खाथिनिया नामा? आंबो 6:30 PM आव लाइभ ओं दे थांगोन दे दसे ओमफ्राय आं 7टायाव होयो हायो दसे टाइम लानानै थांगोन आङो मैया बोराया थांदोंमोन नोंनाव लाइभआव ओमफ्राय फन नामा फैनानै गैया थाफिनदो रिंकि दैमारि थांदोंमोन इयो नोंनाव मैया आं बेलेगनियाव दंमोन आं माबानियाव दंमोन आरोना जोंसारनियाव बे इयार लाइफजों जोंसारनियाव जोबजासिम थादों आङो होद मोनथाराबा हाब्ला ओंखारलायबा मा होनदों होद मोनथारा ओंखारलायबा मा बुजियाखै आं होद मोनथारा हाबलाय ओंखारलाय बा होनदों आरो रिंकि बाजैनि लाइभआव फै होनदों आरोना सबिता 2 मिनिट्सबाबो अनलाइन थानो नांगौ 20 मिनिट्सबाबो ओमफ्राय बियो माने बे मबाइलाव इनाव फन फैबाय थायोलै हायेन बे रिंकि दैमारियाव आरोना इयो फन फैबाय थायो माने खामानि दामानि नायनाय मानाय जायोना ओमफ्राय हाबि जाबि नाम्बारखौबो लायनो थांनाय ब्लडनो इदि जायो ओमफ्राय मबाइला थांफालायबाय बे मोनसे रिंकि दैमारिखौ मोनथिरखाया आङो नों बहा बुजिनो आं मिथिखादों नों बुंनायखौ आं मिथिखादों आरोना ओमफ्राय इखौ आं मोनथिरखाया मबाइलखौ माने मबाइला इनिसो ओमफ्राय नैबे इयार लाइफआ आंनि आरोना बेखौसो मोनो आङो ओमफ्राय बै गंसेखौ आं मोनथिरखाया नै दा दसे जाबा इसोरो मिस्थ्रिफोरा फैजोबबा गैला आं मोनला हाबि जाबिनांगो माबागो थांलाय फैलाय जाबाय थायोना ओंखारफिनबाय आं नङा बोरायासो बिनाव सोंदों आरो हाबना कमेन्टस होना आरो ओंखारबा औ माने गाबज्रिबाय थायोना जोंनो इदि नांगौमोन इदि होननानै प्रिया फैदोंमोन दे अखा हायाखै नामा आगै हाबाय दं प्रिया दैमारि हाबाय दं अखा हाबाय दं टेक्स बर' हाय आब' मा खबर दङ खबरा गेजेरावनो नोंहालाय लोंनि आरो हाबना कमेन्टस होना ओंखार बा बिदियाव वाटस जेबो मोना वान वार्स होबाबो लाइक दोन आब' माने बे रिंकि दैमारिखौ मोनथिखाया नैबे इयार लाइफआसो बेखौसो मोनो आङो नै दा टाइमा जासिगोनसै बिना फन फैनाय माबा फैनाय ओंखायनो आङो फुङावनो होयो 9टा 10टा बिदिनिफ्राय गद गैया आरोना एकदम थेंक इउ लगे होनायनि थाखाय गाज्रिलै आब' होनदों मानो प्रिया दैमारि थांबाय खोमा नों खेबसे लाइभआव आयु थाम्फैखौनो बारद'दां मोनोबा जा सम हायो कमेन्टस अनलाइन बिदियावसो वाटस मोनो औ मोनो मोननायालाय मिथिगौ आंबो मिथिनाया आरो आब' सना दे सबिताया माबानोनो जि खननोसैनो आंबो बारा गोबाव थाला मबाइल चार्ज गैया आब' कारेन्ट गैयाना मानसिफोरना अखा हानानै मानानै ओंखायनो मबाइल चार्ज गैया आरो नै आदा जिरिया दासो फैदों
ससमा गोसोम गाननानै बारहुंखाजों बुखारलांखो ना माखो होननानै जों गोसोखांगासिनो आदा जिरिखौ ओमफ्राय आं दिनै होआसै साथाम इनिङाव होगोन आरो सानथाम उनाव सानसेआव खेबनै खेबथाम होगोन सानथाम दे सम मोनबा होनांगौ खौ लाखिदों आब' सना आं लाखिबाय आं गारि सालायनो रोङालै बाजै आंखौबो फोरोंलाय गारि सालायनो गारिखौनो सालायबाय थायो अमित गारि सालायनो रोङानो र' सबिता थाथ' आं फैदों होनलाय 22 थारिखनिफ्राय सानसेयाव खेबथाम होगोन एसे खम जागोन नामा डिउटिया दे कमेन्टस हरनांला नों होनदों आरो कमेन्टस हरनांला नों होनदों 25 थारिखनिफ्राय आरो मर्निंआव खेबसे एसे डिउटि फ्रि डिउटि फ्रिबालाय माथो होमबा आंबो दोनसै नामा दोनसै आंबो भाजा ओंख्रि ओंखाम संसै दासान्दि आंबो बिदिनो होथ'बाय थागोन हायेन आंबो दासान्दि बिदिनो होथ'गोन आरोना बोथोरनि थाखायनो मोनसेबो खामानि मोजां गद जालांदों नैलाय दा माथो दिनै मावाखै सोर बियो आखाया गाराय जादों थेफुदो थिफुदो बाय बाय अमित आदा जिरमिया होनदों आरो दाखालि साबाखौ हर्स टाइम होदोंमोन फैयासै आंल' फैदों आसोलाथाया फैयो दै ओमफ्राय इयो 10टायाव होगोन होनदों आंबो दिनै इखौ सापर्ट हैगोन र' माने जै फैबाय इयो कमेन्टस गोलाव गोलाव हरो आरोना आंबो हैयोलै खायसे खायसे मानसिखौ गोबाव गोबाव जै थायाबाथाय आङो ओंखारबोआ आरोना टाइम मोनबाथाय ओमफ्राय मोनफिना आंबो बिदिनो मोनफिना आरो एसे जोंबो टाइम होयो नालाय ओमफ्राय आं मोनफिना ओमफ्राय जोबनोसै गोनाङावसो फैयो खायसे बायदिया हायेन
आगै रिंकि बुखारलांबायमोन फैफिन मा होनदों फैफिननो गोबाव लेट जाबाय आंहा बुखारलांदोंमोन आरोना ओमफ्राय फैफिननो गोबाव जाबाय दे थाथ' दे थांसै बाय बाय खैथायाव होगोन नों लाइभखौ होग्रा बायदियावनो होनसै 7टानि एसे सिगां होनोसै ओमफ्राय अबावबा 7टाबो जायो आंना र' थाथ' दसे दोनथाराखै आङो दे गावहा दोनथ'गारा आङो दे बिदिबा बाय बाय र' थांथ'नाङा 10टाबाव दे दै बानायाव सानस्रियाखै दे लोंसै होमबालाय दै बानायाव सानस्रियाखै नामा बाजै सानस्रिगासिनो उल्थां फाल्थां गुसु जाथों होननानैथ' दोनदों आङो थब्ल' नांगौ दै बानायाव आं रोंखागौ बेखौ दुगैनांगौमोन बाजै लै बाजै दै बानायाव जों दुगैखायो गोदो दैयाव दुगैना दैमायाव मेगना गोजा जाबा थास' बिलाइ गोसोमजों सान नायदावलायोमोन जोङो मा जायोमोन मिथिया आरोना मेगन गोजाया एसे खम जायो बिदि होननानै न'आव फैबा न'आव रायजागोन होननानै आरो आबै आबौ होनलायबावोसो दैनि अन्थाइ बावनाया आंनि खानायखौ गोलाव खालाम नोंनि खानाया जेसे गोलाव आंनि खानायखौबो नोंनि जेनेबा दैमा ना मा होनोमोनथाय बावलायलांबाय आं खानाया बेसे गोलाव आंनि खानायखौबो बिदिनो गोलाव खालाम नै नोंनो आं दावदै दैसे बावहरबाय होननानै अन्थाइखौ ज्राव खुबैहरलायबावोसो थब्ल'बायबो ओमफ्राय दानि गथ'फोरा बिदि दुगैया माथो खालि मबाइल काबादि खेला गेलेबाय गेलेनानै गरम जाबा अन्थाइ दागा खुबैलायनाय गेलेबाय गरम जाबा दैयाव ज्राव जोंना मेसें मानि दै फैबाय थायोमोन आगोलो दासो फैला दालाय दुगैला दैमायाव आं दैमायाव दुगैनो गिसोगारो दा बिराद दुगैनो गियो आङो आरो जोंनिसाय गेदेर मा खालामोमोन जोंखौ गावस्रा गेदेरखा दै गोथौआव जोङो दै एसे थौलेयाव दुगैबाय थायो गेलेबाय थायो जोंखौ लांनानै बोसोमनानै गब'हैयोमोन दे नारसोमना दोनहैबाय थायोमोन होसो रुम्फा बिब'मोना मार गाज्रिमोन बिसोरो फै ओइसिम थांनायनि ओमफ्राय गब'होआ दे होनलायगोन आरो ओमफ्राय हगारना हैबायबो दै मोनलोंहोबाय थायोमोन जोंखौ नोंनि नाम्बारखौ बुं हो बामनानै लाङो दे नोंखौ जोङो गोजा माबा होआ दे गारबोआ लांनायगोनसै गोथौसिम फै बिदि होनलायगोन आरो एबार गारना गारबोबायबो आंनिखौ र' अमित माबायाव लोगो जाहैयो आंजों फेसबुकाव लोगो जाहैनाय जोबहाङाव फैनाया आंहाबो दाय जाबाय ने नोंहा नोंलाय फोआना आदा नोंखौ होनाखै जोङो जेनेबा बेलेग मानसिखौ जोङो फुल सापर्ट होयोना बिदिखिसो होनदों आरो ना ओमफ्राय खायसे एसे फुल साफर होयो जोङो नोंसोरलाय लाइकबो होआ माबो होआ थेवब्लाबो नोंसोरो अबेबा बायदि समाव फार्स्टनिफ्राय जोबजासिम थायो फुल साफर होयो नोंसोरो बुखार जाबायसोमोन हिन्जावसा गथ'फोरा ओंखाम ओंख्रि गरसो गेलेयो ओंखाम ओंख्रि गेलेबाय गर गेलेबाय ओमफ्राय बिदिनो जोङो काबादिबो गेलेयोमोन ओमफ्राय रेडि खेला होननाया बिदिबो गेलेयोमोन ओमफ्राय ओइ अन्थाइ नामा अन्थाइ नोङालाय बे फिटु ना मा होनो ओरै थफ्ला खानानै अन्थाइ जाबनानै बुनाया ओमफ्राय नांबाथाय माबा जालायनाय बिदि आरो दैयाव ओमफ्राय आरो बादुंगा खेला गेलेनाय खर' थिखिनि दांबाथाय होसोलायनाय ओहो बादुंगा जाबाय बे इयो होनबाय ओमफ्राय हाबि जाबि गेलेयोमोन जोङो ओंखाम ओंख्रि गेलेनायखौथ' दा बुंसै जोंहानाव लिंहर बेनो आंना नामा रिंखि दैमारियानो
मोननै दं आंना फिक्सारखौ गोसोआव लाखियो भिडिअ फिक्सार आरो नायजासे खालामबानो नुबाय माबा दं भिडिअ शेयार खालामनायनि भिडिअ सेयार खालामलाबायनाय दंखायो दे आंनि अमित आं मार्बल गेलेसोगारोमोन नामा आं मार्बल गेलेनो रोङामोनलै आं मार्बल इदि गेलेयामोन गर गेलेबाय हले ओंखाम ओंख्रिखौ देनजार गेलेखायोमोन जोङो जोंहानाव फांसे नारें जुमब्रा दंमोन गाहायावनो आरोना होबाय मटर बास खालामोमोन बेखौ खुगाया ओरैबायदि गोमखाखायोमोन ओइ अबाव ओंखारगोन होनलायाहाय गावसा माबा होनना फोरोंलायोमोन आरो सोंनो रोङाबा गुड मर्निं दिपालि फैबाय जोंहा दिपालि मा खबर दङ गेजेरावनो नोंहालाय मा ओंख्रि जाखो जायाखैनो लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय दिपालि नोंहालाय मा ओंख्रि जाबोखो दालाय गेलेला नामा दा गेलेबावो सोरहाबा दानि जों गेलेनो गार जोंथ' गेलेला र' जोंहा बुरिबाय दानि गथ'फोरानो गेलेया माथो हाद्रिखौनो दांला दानिया जोंफोर आगोलनि हाद्रि सोब माबायानो जा दालियानो जा हाद्रि ओंखामानो जा हाद्रि अमा बेदरा थालिर फस्लानिमोन आंहा मरनिंआव टाइम मोना औ खामानि मावनो नांगौ जायो बिदिनो जायोहाय दिपालि लाय मा गेलेयोमोन उन्दैयाव दिपालिया मा गेलेयोमोन उन्दैयाव खोन्थाहरदो नै सोंगासिनो रुपसिङा मार्बल गेलेयोमोन गावहा ओमफ्राय अमित थांबाय नामा आदाजिरि ओमफ्राय दाना गासैबो मबाइलल' नांगौ औ जों बेसे हाद्रिजों गेलेयोमोन ना दिपालि हाद्रिजों गेलेबाय दैयाव ज्रुम बाज्रुमहैबाय सय खेलाबो गेलेयोमोन जों सय खेला गोलाव जालांनानै फिउ खारलांनाय माने सिमा दोनखाबाय आरो बै सिमाखौ बारलांनांगौ दाङैबाथाय थैबाय ओमफ्राय आगोल इदि गेलेनाय मानाय बियाम जायोमोन आरो देहाफोरा बिदिखिसो गेलेयो पाबजि थाबजि मबाइलाव बिदियासो आरो गावलायलायनाय साख्रि मोनखायो आजिखालि मबाइलावनो आं गासैखौबो गेलेयो दाउस्रि फिसा नागिरनाय दाउस्रि फिसा नागिरनानै जाला लोंसोगारोमोनहाय दाउस्रि फिसा नागिरनानै जाला लोङोमोन आरो आगोलनि आदामोनहाबोमोन आरोना बिदि दावस्रि फिसा नागिरबाय फिसिनायालाय गुमा हमनाय होनबाथाय आलादा खामोनहाय आगोलना बेलेगखामोन आरो बिमा बिफाजोंनो बारा मेल गैयि रखममोन आगोलनि गथ'फ्रा स्कुलनिफ्राय फैबाय गेलेहैखाबाय दाना आरो आजिखालि टिउसन स्कुल गनाय लोगो लोगो दसे टाइम मोनबाबो बिदि गेलेला मबाइलाव थायो मबाइलाव बेस्थ' थायोना गासिबो दानि गथ'फ्रा राव गैला माथो आंबो दोनसै थांबाय अमिताबो र' बिहामजो निखुमादों नोंहा बिहामजोसो निखुमागासिनो स्रिनो दोनसै खोमा आंबो मानसियानो गैया दिनै दाहाय होगोन आदा जिरि ओमफ्राय कारेन्टआ चार्ज गैगोना गैया दाहायो 7थासोआव होलायगोन फै दे मैयानि बायदि आं मैया चार्ज गैयैखाय थाब दोन्दोंमोन आं दिनै चार्जखौ बुरजा होना लाखानोसै दानो जागोन दे आगै औ दे दोनथ'नोसै आङो बाय बाय